ये जो देश के भविष्य देख के जलन जल रहा है माबे जायगानि माबे कलेजनि माबे स्कुलनि माबायदि स्टुडेन्ट बिसोरो कलेजावनो एकदम कलेजबो ना बिसोरथ' उन्दै उन्दै गथ' स्कुलावनो बिदि ओ माय गड माने नुनानै आंनियाथ' दिमागानो खाराब जाखाबाय एखेबारे माबोरै बुजायगोन सोर बिमा बिफानि फिसा बेफोरो हा से बिराद लाजिनांथाव जाबाय बिसोरा बिमा बिफानि गन्थङा जि बहा थागोन रावनिबो बिमा बिफाया रावखौबो बिदि जा होननानै बुङा नाथाय जायो आजिखालिनि गथ'फोरा उन्दै उन्दै गथ'फोरा जे सिखायलायनाङा जुगानो बिदि थेवब्लाबो स्कुलाव रायजोफोर माबे स्कुलनि रायजोफोर नोंथांमोना खिन्थानो हागोन ना प्लिज कमेन्टआव खिन्था उन्दै उन्दै गथ'फोरा माबे लामाथिं थांदों सोरखौ नुनानै बिदि खालामो माखौ नुनानै बिदि खालामो बैसो दं सम दं फरायग्रो गियान लाग्रो बेनि उनाव मा खालामबाय था नाथाय गियानखौ लाग्रो गावनि आथिङाव गसंनो हानाय जाग्रो अब्लासो मालायखौ नुना गुबुनखौ नुनानै बिदि दा खालाम बिमा बिफानि गन्थंखौ दा बुजिदोंना भगवान नोंसोरो माने एकदम रावनिबो बिमा बिफाया बिदि बुङा मिसा दा बे भिडिअ'आथ' भाइरेलखा थाङै बिमा बिफानावबो थांगोन जाथि बंसनाव थांगोन मा मोखां खिन्थिगोन नोंसोरथ' लाजिखाया नोंसोर लाजिया मिथिगौना नोंसिनि नोमा नोम्फायासो लाजिगोन नोंसिनि जाथि बंस'आसो लाजिगोन माबे कलेजनि रायजोबो प्लिज कमेन्टआव खोन्था